गासैनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ फिन खनसे बावहरग्रोनाय जाबाय। कार्बि आंलंनि जाथाय जिथु एबेक्सन खालामनायखौ लानानै दा माखासे जोंनि बर'नि ससियेल मिडियायाव जायफोर ओंखारग्राफोर जायफोर बाथ्रा बुंग्राफोर बिथांमोना जोंनि बिटिसिनि बाथ्राखौ लानानै गोबां बाथ्रा बुंलायबाय थादों। बुंनांगौ आरो बिदि बुङाब्ला बिदि बुंग्रा थायाब्ला जायखि सरकारानो फैया मानो सांग्रांबो जाया। आं नैबे मोनसे बाथ्राखौसो बुंनो लुबैदों। दिनै कार्बि आंलंआव बिहारिफोर दानि जाथायल' नङा, जेब्ला जों कार्बि आंलंआव जों ओरैहाय गिदिंदोंमोन बा कार्बिफोर जायगायावहाय गिदिंदोंमोन, जायगा जायगा गुबुन जायगानि मानसिफ्रासो बावहाय ट्राइबेल बेल्ट ब्लकआवसो बिसोरनि हायावहाय दखल खालामनानै दङ। पिजिआर आरो भिजिआर ना बे मोननै जायगायावहाय दखल खालामनानै दङ आरो बै सुबुंफ्रा खालामखागोन। जोंनि जायगा बैसोरनिल' नङा, ट्राइबेल बेल्ट ब्लकआव खालामनो खाबुखौ बयबो लागोन, बयबो गुबुन हारिफ्रा। नाथाय जोंनाव खुंथाया फैदों थांदों नंगौना नङा? कार्बि आंलंआव दाखालि जिहेतु दखान सावला सावसि बा माबा मोनसे दखान सावनाय बा माबा सावनाय बाव एकमत नङा आङो। न' सावनाय बुनाय मानाय बिदियाव एकमत नङा बिदियाव बे बिथिङाव। दा खालि आं बुंगोनल'नो दा बावहाय जाथाया जादों। दिनै जा खालामाबो बेफोरबायदि जाथायाखौ सोरथो सहायना थानाय नङा। बयबाबो आंबाबो बैबाबो नोंबाबो थानाय नङा। आं कार्बि आंलंनि बाथ्राखौ बुंनो थांला, बावहाय खालामखागोन जाखागोनबो। बाथ्रा जाथाया जाहैबाय दिनैहाय सोरबा सोरबाया दिनैहाय बाथ्राखौ दिनैसो आं बिथांनि खुगानिफ्राय आं मुं मख'नो सानाखै, मानसिखौबो सावगारिबो खोन्थानो सानाखै आङो। दिनै बिथाङा मा बुंनो सानदों मा फोरमायनो सानदों आरो बिनि फोरमायनायखौ आं बेखौनो लुबैदों टटेलि राजखान्थिनि बाथ्राखौ लानानै बियो बुंदों। आं बेखौ बुजिनानैबो मोनदों। जोंनि बिटिसियावहाय दा बिथाङा बुंदों जोंनि 6 सिडिउलाव जोंनि बिटिसियावबो सेम बेफोरबायदिया जानो फैगासिनो दं। गुबुन हारिफ्रासो दखल खालामगासिनो दङ। बेखिनि बाथ्राखौ ट्राइबेल बेल्ट ब्लकआव आं बुंनाय बाथ्रा नङा। बेसेबांबा हाजार बिगा बिखौ नन ट्राइबेलफोरासो बिखौ अकुपाइ खालामना बा बेंनानै लानानै दोनदों। एसटिफोरनि ट्राइबेलफोरनि हाखौ, ट्राइबेल बेल्ट ब्लकआव गोग्लैनाय हाखौ दिनै गुबुनफ्रासो दिनैहाय दखल खालामना लादों। बियो दिनैनि जाथाय नङा। आं एगजामपोलाव मोनसे बाथ्राखौ बुंगोन। मजाबारिनि बाथ्रा जाथाय, मजाबारिनियाव एबेक्सनबो जानानै खालामनो थाखाय गभर्नमेन्टखौ थांनाय बारावबो नटिसबो फैदों बा गुबुन बेफोरबायदि लेखाबो गुबुन बायदि रोखोमनो फैजोबदों। नाथाय होख्रांदों बेसेबां? फ्राय बे मजाबारिनि हानि बर'फोरनो हाखौ होफिननो हादोंना? हायाखै, दासिमबो हायाखै। बे मजाबारियावहाय दासिमबो गुबुन हारिफोरासो दा दखल खालामनानै दङ। नाथाय बा हानि बिगोमाया सोरबायासो, बर'आसो। बावहाय सोरबाया नङा, बर'आनो। बावहाय बर'निनो हा, बर'आ आबाद मावनानै मोनजाया, गुबुन हारियासो मावनानै मोनजायो। बे बाथ्राया बेखौ होख्रांनायनि बा एबेक्सन गभर्नमेन्टनि रुल बायदि नियम खान्थियै होख्रांनायनि बेबस्था लादोंना? दानि खुंथायावनो होन बा थांनाय खुंथायाथ' बेखौ दांखायाखैनो। दा जोंनिया नैबे बारग' EM मा होननानै बुङो, मा नाम मोनथाय बे रनजित बसुमतारी, बेनोमोन। खालामाखैना? बहाथो खालामदों? खालामाखै। दिनैहाय लेन्ड रेभिनिउनि बियो बिफामोन, बियो रनजित बसुमतारीयानो खालामाखै बियो। दा बै बेक्तिया बुंदों दिनैसो बिथाङा बेखिनि कार्बि आंलंआव जाथाय जानाय नुनायखाय खुंथायाव बै बे माबाया UPPLआ गैयैखाय दिनै बे खोथाया दिनै ओंखारबाय। गोबांनियावनो ओंखारगोन। थांनाय 5 बोसोराव मानो ओंखाराखैमोन? जोंनि ट्राइबेल बेल्ट ब्लकआव दिनै बेसेबांबा हाजार बिगा
बेफोर ट्राइबेलफोरनि हाखौ मानो एप्लिकेसन खालामाखै मानो बुङाखैमोन आं दाबो बुंगोन सोरबायानो था दानि खुंथायाव जायफोर दं बिथांमोनाबो नैबे मजाबारिनि बेनि सायावबो एसे इन्टारेस्ट होयोब्ला बा गोसो होयोब्ला मोजां जागौमोन जिहेतु बे हाया ट्राइबेलफोरनिनो हाखा ट्राइबेलफोरनि जों बर'फोरनिनो हा बावहाय जुदि गुबुन हारिया जुदि थायोब्ला माबायदि नुगोन नङा होनबा नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव मा लिरनो गोसो लिरनो हागोन मा लिरनो गोसो लिरनो हागोन दा अनलि चिरांल' नङा जोंनि बाक्सा बायदियाव दङ ओरैहाय क'क्राझार बायदियाव दङ गुबुन जायगायाव दङ गोबां जायगायावनो दिनै एभेक्सन बा होख्रांदों गभर्नमेन्टआ दिनैसो सोरबाया सिरि मोन्दों ट्राइबेलनि हाखौ दा सिदायै जों नुनो मोनो राजखान्थि बाथ्राखौ लानानै बारा बुङिया मोजां जागोन नोंसोरनियावनो गोग्लैगोन बै बेक्तिखौ आं बुंदों नोंथांमोननियावनो गोग्लैहैगोन मानो होननानै बुङोबा कार्बि आलंआव दिनै जादों दिनै बर'फोरनाव जागोन कार्बि आलंनि जाथाया जों बर'फोरनियाव दा जाफैथों दावरावा जोंनाव दा जाफैथों आं बेखौसो बुंगोन जायफोर खुंथायाव थानायफोर जायफोर दैदेनगिरिफोर बिथांमोना ट्राइबेल बेल्ट ब्लकनि हाखौ नायनानै दानिफ्रायनो स्ट्रिक्टलि मोजां खालामलाङाबा भबिष्यतआव आरोबाव बेफोरबायदिनो नाङि जाथारिफोराबो जाद्लाबायगोनबो बायदिसो नुहुरदों आं बे गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै ट्राइबेल बेल्ट ब्लकनि हानि खोथाखौ बुङोब्ला गोलाव जायो गोलावनो बुंनांगौबो जायो माब्लाबा बुंबावगोन आं ट्राइबेल बेल्ट ब्लकनि जोंनि बर'फ्रानो दिनै होखारजाबावो होनबा मा खालामगोन दिनै बैफोरबायदियाबो सुबिदाखौ 100% लागोन नों आं बै ना बैबो होन बै बेक्तिफ्रानो बै बे नन ट्राइबेलफोरखौ खाबु होदों नोंल' नङा आंल' नङा बेल' नङा बर'नि जेसेबां दैदेनगिरिफोर दं नन ट्राइबेलफोरनो खाबु होनाया बै बे दैदेनगिरिफोरानो खाबु होदों बै दैदेनगिरिफोरानो जुदि खाबु होआमोनबा जोंनि ट्राइबेल बेल्ट ब्लकआव थाखानाय खालि हा बेफोराव नन ट्राइबेलफ्रा मालाबाबो हाबना थानो खाबु मोना आरो जोंनाव जिखिनि लाइनाव थांदों ट्राइबेल बेल्ट ब्लक हायाव जेसेबां दङ बावहाय थानो मोना होनगोन सायावसो खिन्थु सिङाव होग्रासो बेफोरबायदि जायोब्ला साननो गोनां जानानै फैगोन बावहाय जुदि माखासे बाथ्रा बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला गासैबो रायजो राजानाव क्षमा बा निमाहा बिनानै आंनि भिडिअखौ बावहायनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि